माखासे आफादनि फरायनाय बिदाखौ खावलायनो हाबाय। आखाइ खबलाय जानानै थागोन। लोक्षिसारा जावैसो बे पस्टारखौ जोंनि मानगोनां गमामायै कालचार बा हारिमुआव जोंनि बे ओनसोला जौगाखांफानाय दा बेनिखायनो आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्राय दिहुनजानाय बे लोक्षिसारा जावैसो सावथुना गामै गामै जाफुंगोन बेखौ आसा खालामबाय आरो साफ्रोमबो नोंथांमोना बेखौ मदद होगोन बेखौ आसा खालामनानै आङो फंनैसो बाथ्राजों बे दिनैनि लोक्षिसारा जावैसो बे सावथुनखौ बेखेवनो थाखाय आवगायनाय जाबाय। बेनो जाहैबाय जोंनि दिनैनि बे जानो गोनां लोक्षिसारा जावैसो बे गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हामबाय। एक्चुअली बुंनो थाङोब्ला मा आंखौ राफोद सिंगार होनोब्ला जोबोद गोरोन्थि जागोन आरो मानो होनोब्ला आंनि सिनियर गोबां सिंगारफोर दङ गोदोनिफ्रायनो दासिम आरोखि ना बिसोरनि मेथाइखौ खोनासङाब्ला मानसिया सानसेयाव खनसेब्लाबो थानो हाया आरोखि। बे सिनेमाया एक्चुअलि आंनि थाखाय फार्स्ट प्रडाक्सन होनोब्ला प्रडाक्सननिफ्रायबा बेयो दथि आरोखि आंनि थाखाय आफादगिरि जोबोद बाख्नायथाव बाथ्रा भक्तांकर बसुमतारी दिनै बेलगुरि गामिनिनो सासे जाखांफुनाय सेंग्रासा गथ' बियो जेरैबायदि गोसो जानानै थांनाय बोसोरनैसो आगोलनिफ्राय जेबायदि खामानि मावबोदों आरो बिथांनि जिखिनि मावबोनाय जाफुंसार जानायखौ एसे एसे मोनबाय थादोंमोन नाथाय दिनै आलासि महरै आंखौ निजे लेंहरनायाव आङो थारैनो बेखौ फोथायनो गोनां जाबाय जे दिनैनि गोदानै सावथुन दिहुननाय जे लोक्षिसारा जावैसो बेयो माने जाफुंसार जानायनि मोनसे लामायाव फैदों रायजो राजाफोरनि माखासे अनसायनायखौ बे जायगायाव नुनो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो माने एसे खम सम फैसानि गेजेराव जेरैबायदि सावथुनफोरखौ दिहुननाय जायो दुखुनांथाव बाथ्राया बे जे जोङो बिसोरबादि जाखांफुनाय आर्टिस्टफोर आरो मोदोम गुदुं बेफोरबायदि माखासे आर्टिस्टफोरनि जायनाखि रोंगौथि बे रोंगौथिफोरखौ जोङो बिटिसि सरकार हिसाबै जों माखासे सुबिदा सुजुग होनो हानाय जानांगौमोन। दा बावहाय जोङो सरकार हिसाबै बिटिसिआव जोङो बेफोरबायदि माखासे हाबाफारि लानायखौ जों नुबोआखै। दा जाय दिनै गभर्नमेन्ट सालायदों बे बिथांमोना बेफोरखौ फारियै माखासे प्लेन पलिसिनि गेजेरजों बेफोरखौ जोङो मदद होनानै बेबादि जोङो मोदोम गुदुं सिख्लासाफोरखौ जोङो थुलुंगा होनांगौ। दा आं आसा खालामो जे इयुनाव जोङो बेफोर गासै हाबाफारिखौ बिटिसिनि थ्रुयैनो दिनै जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि जेनाखि मोनसे हारिमु आयदायाव सामाजिक भाबै मोनसे फोसाबनायनि जे मोनसे दोहौ फैदों बे दोहौखौ जोङो थारैनो बाख्नायो आरो बे हिसाबै बिटिसिआव जोङो माखासे हाबाफारि लानानै निसय खामानिखौ मावफुंलांनो हागोन बेखौ जों आसा खालामो। दा जेखियानो जाया दिनै जाय हाबाफारिखौ लानानै मोगथांखोर बसुमतारी बेयो जोंनिनो आंनिबो एखे गामिनि मानसि जाहैबाय बे हिसाबै आङो बिथाङा जे बे रोंगौथि दं बेखौ मिथिथ'वाखैमोन नाथाय साननै आगोल बिथाङा जेब्ला आंखौ इनभाइटेसन खालामो जे बेहाय आलासि महरै बेखेवना होनो थाखाय दा बावैसो आङो मिथिनो मोनबाय जे बिथाङा सासे माने मोजां आर्टिस्ट प्रडिउसार आरो बेजों लोगोसे आंनि मेगनाव आंनि खोमाजों दिनै नुबाय जे सासे मोजां मेथाइ खनगिरिबो। आसा खालामो बिथांनि इयुननि जायनाखि नाजानाय इयुनहालागै बिथांनि बेफोर नाजानाया जाफुंलांगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो बेखौ हानायमानि दिनैहाय नोंथांमोननि मेडियानि थ्रुयै चेनेलनि दारै जे जोंनि सामाजिक अर्थनैतिक गासै
जुदि नोंथांमोना गमामायै मोजां खामानि मावलाङोब्ला जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफोरा जथेस्थ' माने थुलुंगानायखौ मोनगोन आरो बे मथे जों उनाव जाफुंसार जानो हागोन। बिटिसि सरकारनिफ्राय बे बिभाग जे सिनेमा डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टआ जे सिनेमा हल बानायनाय खेत्रआव सिनेमा जगतखौ जौगाखांनाय खेत्रआव पदक्षेप माबायदि ग्रहण खालामबाय थायो? जोङो सिनेमा जगतनि बाथ्रा बुङोब्ला बेनि आलादा मोनसे डिपार्टमेन्ट दङ आरो बे डिपार्टमेन्टखौ लानानै बिटिसि एसेम्ब्लियावबो जों सावरायनाय जादों आरो बेवहाय माखासे पदक्षेप लासिगोन होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होदों। आसा खालामो बोसोरसे बोसोरनि गेजेराव बे जाफुंहैनो हागौ। आं बेखौ माने जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय बेखौ मिजिंथियो। थारैनो जों जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे सावथुनखौ जोङो दिनै गोथार सम दिनै 16 अक्ट' समबार बारायखालि दिनै रिलिज खालामनाय जाबाय। दा मिजिंथिदों आरो जों दा नुदों रायजो राजा बिथांमोना थारैनो जोंनि बे लोखिसा राजा अबयस्से सावथुनखौ बोजबनानै लादों। बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना फैदों, हेफाजाब होफैदों, थुलुंगा होफैदों। जेसेबांनाखि फिल्म बानायो रायजो राजानि अनसुंथाइ नङाबा बा थुलुंगा होनाय गैयाबा जोंबो दिन्थिनो हाखायाबो। बे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जायनाखि बिहारि लानाय बा गावनि बिसिखौ थगायनानै गुबुन हिन्जावखौ गदाय लानो थाखाय गावनि बिसिखौ अननो रोङै जानाय, खेल लानो रोङै जानाय, जाहाथे बेबायदि दाजाथों साननानै जोङो बेबादिखौ नोजोर बोनानै बे सावथुनखौ जोङो बानायनाय जादों। बे सावथुना जाहैबाय मिनिथाव प्लास समाजारि आरो दुखुनांथाव। फावगिरि बिथांमोनाथ' बुंनो थाङोबा मेन लोखिसा राजा अबयस्सेखौ आंनो रल लादों। बेनिफ्राय आंनि फिसाज्ला जानाय दं अलंबार दैमारि, बेनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय दं करिश्मा बर', ओमफ्राय सिल्खा आरो रुप गोबाङानो दङ आरो सिनियर कमेडि मस्क' आदा बिथाङा। दुखु जानो नांला